Hey everyone, welcome back to my channel. आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोरनानै लाहरनाय थाबाय। आसा खालामो दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम जालांगोन होननानै फुंनि बेरेफुंजानि ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय आरो ना सनाफोर आङो दासो 4:30 जादों। हिन्जावनि फिसा उफाय गैया खालामलायबाय गावनि डिउटिखौ पालन खालामनोसैलाय आरो ना दिनै सानसेमानिखौ माने मावलांसैलाय सोरांलायबाय नालाय उफाय गैया खामानियाव जुरिलायबाय हमलायबाय स्कुल आरि दङ नालाय ओंखायनो सिखारबाय आरो ना सानैया उन्दुगासिनो दं आरो फिसा सानैया सोराङाखै नै दाबो खोमसियैनो दं बिदिनो खोमसियावनो सिखारनानै मावाबानो उफाय गैया आरो ना गथ' लानानै होग्राबो गैया नालाय गावनो हारसिंनो होसोजोबनांगौ जायो नालाय खामानिफोरखौ ओंखायनो न'खौ फार्स्टआवनो सिबनानै लाग्रोबाय एबार सुनानै लाग्रोनोसै आरो ना न' आंना बिदिनो आंखौ जाय डेलि ब्लग भिडिअखौ आंनिखौ जाय सिगांनिफ्रायनो फल' खालामबोगासिनो दं नायबोगासिनो दं बिसोर मिथिखायो आरो ना आंना सिखारग्रोगौ ना न' फोसाबनानै न' सुनानै बिनि उनाव सिला थिला सिबनानै दुगैस्रांनाय लोबस्रांनाय आरो ना बिदि उनावसो आं बाहेरायाव ओंखारो थ' नायलांबाय था दिनै भिडिअखौबो जोबजासिम अननानै आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां अननानै कमेन्ट मोनसेबाबो हरथार लाइक खालामहर आरो ना थ' नायलांदो दिनै भिडिअखौबो जोबजासिम मोखां बासियानो बे फुंजानि ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय आरो ना सनाफोर गाज्रि मोननो नाङा दे थ' नायलांबाय थादो दिनै भिडिअखौ जोबजासिम न'खौ सुखांजोब्बाय सनाफोर आङो न'खौ सुखांजोब्बाय सोरांबायबा आरो ना सिला सिबनांगौ बाखि दंबावो ओमफ्राय दुगैनोसै मामबारनो फिसा सानैया उन्दुगासिनो दं आं दावराव खालायथ'ला दानो हब्रा रायलायबाथाय सिरि मोनलायगोनलाय आरो ना बिदि हारसिं खामानि मावनो मोनबासो एसे मोजां मोनलायलायो आरो ना नङाबा देहायानो बिखुङा बानानै मावनाया सिखारनो ओरै सिदा जाफिननो हालायलायि जायो आरो ना आं सिलाखौ माबार सिबना लागोनसै आरो ना माने खामानिया आङो फुङाव माने आंना अयभास जाबाय आरो ना न'खौ सामफ्रामबो सुनो मोनाबानो सुखुला आरो ना अयभास जाबाय ओंखायनो सुखांबाय देरहागौलायबाय एबार न'खौ माबा सिला सिबना लानोसै माबार नायलांबाय था सोरनाबा भिडिअखौबो जोबजासिम सिलाखौ सिबखांलायबाय आरो ना सनाफोर मेंलायलायबाय ओरैबायदि हाखु दाखु माने होसोनांगौ जायो आरो ना खामानि एकदमबारे टाइमखौनो माने हास्लाबा मोनो सिखारैखायसो आरोखि ना दामानि गोजांनायखाय ना माखाय एसे गोबाव उन्दुदों आरो ना ओमफ्राय मोनायाव लेट उन्दुयो आरो ना 12ता गाहामावसो उन्दुनो नागिरो ओमफ्राय दाबो सिखारथ'वाखै मावखांजोबखांबाय आं खामानिफोरखौ दुगैनानै लाग्रोनोसै आरो ना माने फुजा होनांथ'वा नालाय दासान्दि आं दाख्लैनि भिडिअआव बुंखादों जोंहा माने न'आव गोदान बेबि मोनदों नालाय आंहा बिहामजो जानाय ओंखायनो जोंहा दा जाथोब सुवाथ' आरोखि ना बाहागि ओंखायनो दा फुजा होनांथ'यैखाय एसे माने खामानिखौ रेजें मोनलायलायो आरो ना फुजा होनांगौ गैयाबा दा थानो सुखुथारला फुजा होनो माला मोनगोन माने बिदिनो फुङावनो फुजा होस्रां मास्रां बाहेरायाव ओंखारनाय जायो नालाय अयभास जाबाय आरोखि ना फुजा होनो मोनाबाथाय माबा मोनसे बोरैबा मोनबाय थायो आरो ना गोसोखौ सान्थि मोना ओमफ्राय उफाय गैया माथो खालामनो होनो मोनाबा ना आङो दुगैग्रोनानै लानोसै थाबनो दुगैखांनानै लोगो मोनफिनसै सनाफोर दे बिमाया दुगैखांबाय देलायखांबाय फिसाजोआ सिखारबाय ना सिखारदों थांदों सालायदों नुबाय माबायदि बारबोनो नागिरो ओरै बारबोनो नागिरो आरो ना एकदम दुस्थ'आ गोलैगोनखौबो मिथिया बियो मावगोजोबनो मोनबाय आरो ना ओमफ्राय दुगैखांनायजों देलायखांनायजों सिखारनायजों जाबाय एबार जानायनि ब्रेकफास्ट बानायनोसैलाय थांदो नोंहा ब्रास खालायदो थां माथो ओरैबायदि होसोनांगौ जायोना खामानि उफाय गैया आरोखि ना माने बानाय मोजोबनाय दोनथ'जोबथारबाय आरो ना आङो बानाय होननायखौनो आं खुगायाव लाबोथारला आरो ना दे ओरैबायदि खामानिखौ माने हाखु दाखु हांगनसे बायदि मावलायनांगौ जायो आरो ना उफाय गैया माथो खालायबावनो नङा मावनानै होसोग्राबो गैयाबा नोंनि थाखायनोथ' मिनिदोंसो जेजिया
आंनि फिसाखौनो रावबो लाग्रा गैयाबा ओंखायनो मामियाना हारसिंनो एकदमबारे माने स्पाइडारमेन ना मामिया स्पाइडारमेन जानांगौ जाबाय आंनि सनानि थाखायनो देरथारथोंल'सै आरोना फिसा सानैया सानैया जेबो नङा आरोना बे खस्थ'आ गावनि संसारसो गावनि संसारावथ' खस्थ'खौ खालायखानांगोन बेनोसै आरोना मोजांसो मोनसै आरोना आं दाना बिदि खस्थ'खौ जेबो सानला आरोना माने स्कुल गैयाबा टिउसन गैयाबा माबाया जाम्बि सियान बायदिसो मोनलाबायो न'आव थाबाय थानांगौबा ओंखायनो बिदि थांलाय फैलाय बेस्थ' थानायावनो माने दुखु सुखु आरो नोंसिनि कमेन्ट मोजां मोनबानो आंना गोसोआ सान्थि मोनलायलायथारोना आगैमोन ओंखायनो मोजां कमेन्ट खालाय अननाय होबाय था आरोना बिराद अनहरो आरोना आंखौ आगैमोना बिराद गोसोखौ मोजां मोनो बिदि अननाय मोननानै आरो मा नांबावगौ ना सनाफोर आं सानाखैमोन आरोना आंखौ रायजो राजाफ्राबो बिदि बजबगोन बा आंखौ अनसायगोन आंनि भिडिअफोरखौ दसेबाबो गावनि बेसेन गोसा समखौ दोननानै आंनि भिडिअसफोरखौ नायगोन होननानै आं मालाबाबो सानाखैमोन आरोना बिराद अननाय होदों आरोना थ' बिदिनो अननाय होलांबाय था सनाफोर बिराद गोसोखौ मोजां मोनो आरोना थ' नायलांबाय थादो दिनै भिडिअखौबो आं एबार बारा रायलायबाय थाला सनाफोर नै सिखारलायबाय सिफुङाव बानानै बिमाया ब्रेकफास्ट खालायनोसै आरोना जाहोनोसै आं गथ'खौ माबाफोरनो माबा मोनसे जाहरनांगोन आरोना रुटि जानोनो रुटि जाहोनोसै आङो स्कुटि गानानै लागोनसै आं स्कुटिया फुङावबाथाय एकदम स्टारानो जानो नागिरा आरोना गायाबाथाय एकदम नैबासो गानांगौ जायो जि जारला साला एबार खननैयावनो जाबाय ओरैबायदि खस्थ' होयोना एखमबा एकदम स्टार्ट होबाबो जानोनो नागिरा नाङा दिगदार जायो स्कुलनियाव खानाया गोलाव लाबाय बिफाया हास'नोनो होआ ओमफ्राय आंहासो बिराद खस्थ' बिनि खानाय माबानाय मानाय एखमबा टाइमानो हास्लाबा फैदो खारथारनोसै जोंहा थांसै आब'खौ दोनलांनो थांसै फैदो थांनोसैलाय जोंहालाय बेरे मोखांबो सुखाया सरियाना ओरैनोसो थांगोन ना दिनै जों फुङाव दै दांबाय थाया नामा खांलायबाय एबार बाहेरायाव दावहा नांहैनोसैलाय आरोना नै सनाया नै मानो गानासै ओमफ्राय कटखौलाय ओमफ्राय माथो लाखो कटखौ गानाबा थांसै सनाफोर थांगोरनोसै जोङो ओंखारबाय आरोना थांसै ओंखारबाय नै थफ्लायाबो थांसैलाय स्कुल थांसै स्कुल मोनफैलायबाय थांदो आं थांसै दे बाय फैबाय जोङो स्कुलनिफ्राय ओमफ्राय बे दालाङाव दसे थाथ'दों आरोना ओइ नै मालाय ट्रेन थांगासिनो बेलासियाव बेहाय बेरायफैनो मोजां जाथारो आरोना ओमफ्राय आरो नै फुङावबो दा सान्दुं आराम नांथारो नालाय थानो मोजांथार जोंनि न'आ बैथिं नुहुरो आरोना नैबे हस्पिटालसो आरोना न' मोनफैबाय माइया हानो मोनथारसिगोन नै मोनजोब्बाय एसे मोनबावनांगौ स्कुलाव दोनलांनानै फैग'नो हाबाथाय देरहागलायलायनाय मोनलायथारो आरोना सानसेनि थाखाय दिना बारग'लांनाय बायदि मोनलायथारो सोरांबाथाय मालासो खामानि जोबगोन माब्लासो मावस्रांजोबनो मोनगोन सानो आरोना बेबायदिनो थ' नायलांबाय था आगैमोन आंनि भिडिअखौ बेबायदिनो अननाय होबाय था सापर्ट खालायबाय था आरोना मोजां कमेन्ट खालायबाय था गोसोखौ मोजां मोनो आरोना जेसेबांखि खस्थ' खालायदों जेसेबांखि खस्थ' खालायगासिनो दं आरोना नोंसिनि मोजां कमेन्ट मोनबानो बावगारजोबो आरोना सनाफोर बिदिनो अननाय होबाय था आरोना एखमबा माने संसारखौनो एकदमबारे माबा जाम्बिसियान बायदिसो मोनो आरोना माबा मावरिया संसारसो आरोना जोंना बेबायदिनो माने ओरैबायदि मुस्किल संसार आरोना जाम्बिसियान बायदिबो मोनलायलाङो एखनबा संसारखौनो ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदिसो मोनलायलायो आरोना एखमबा साफा दाफा संसार माथो खालायनो बिदिनो दिन बारहोलांसै आरोना उफाय गैला
बानलुआ मोनबावलायबाय जमा खालायगासिनो दं आरोना आं बानलुखौ माबानायखौ मोननायखौ खायैनो खाबावनांसिगोनलाय नै मोनबावबाय मोनबाय थायो सबाय बिमाबो खानांगौलाय नै सबाय बिमाया गोजौआव जि गिदिर गिदिर दं आरोना नै नुनाय नङा दां मबाइलाव नै खाहरनोनो हाया दे मा दे आं सबाय बिमा खानो दे ग्रिल मारियाबानो जाया आरोना एकदम मिन्थिया नै होग्राबो गैया नालाय बिसिमल' हाननो हाबाय नै गोजौआव गोजा सिं गोजौआव दंजोबो आरोना हाननो हाला आङो बे गोजौनिखौ उसुबिदाथार बिसिमल' जानो आन्था आं हारसिं थोबाय आरोना ओमफ्राय बानलु खानोसै एबार न'आव गायनाय मोनजासाबबाय आरोना एसे खस्थ' खालामनाय न'आव एसे खालुनानै मोनजाबाय औ खाखांबाय नै बानलु एसे खाबाय बानलुआ सेस दाउआ गोमोनखौ अरस'लांजोबो जागासे खाबाय सनाफोर नै आंहा टमेट' ना संलायबाय आरोना हिन्जावफोरनि खामानि सोरांबाथाय संनाय मोनाबाथाय संनाय जानाय लोंनाय बेफोरावनो बेस्थ' ना फिसा खांनाय बानाय लोंनाय हिन्जावफोरनि खामानि माथो खालायबावनो संनाय खावनायजोंनो दिन थांनांगौ जायो आरोना मोनसिगोन आरोना गोदौबाय बिमाखौबो सायना लाखाबाय आङो नै आलुजों भाजा एवनोसै बेखौबो टमेट'जों नाजोंआ मोनबाय एबार सबाय बिमा आलु एवबाय आरो पापर एवखांबाय दाउदै दैनै रुबाय ओंखाम जाननोसै सनाफोर आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आरोना ओंखाम ओंख्रि संबाय थानोसै आङो आरो सनाखौ थुखैबावनांगौ मानांगौ दङ नै मेथाइ जागासिनो दं आरोना पापर जादों दिनैनि भिडिअआ एसेनोसै जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनो अननानै दसेबाबो टाइम होनानै बेफोरनि भिडिअखौ नायदोलाय आरोना दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय